दुनिया खानाय इमान रेन्डिफोर दं बिसोरखौ माने हमायाखै जों बायदिखौसो हमनो मोन्दों दिनै जेबो दाय गैयै मानसिखौ हमनो गोसो दुनिया खानाय इमान रेन्डि दं बेफोरखौ हमै बिदि जानला मोनला दाय गैयै मानसिखौ हमनाङा बिनि मेगननि सिगाङावनो गाज्रि खामानि मावनाय नुदोंबा बेखौ हम नोंसोरो दिनै जोंखौसो हमनो बेफोरबायदि मोनबाय जेबो दाय गैया मा गैयानो हेलौ गासैखौबो फिन खेब बराय हरलायबाय लोगोफोर नोंथांमोना क्लिपाव टाइटेल थाम्बनेलाव नुनानै मोनथिखाबाय जानांगौ दिनैनि आपडेटआ मा जागोन नंगौ साननैसो सिगां फेसबुकाव भाइरेल जाबाय थानाय जायनि मुङा मा नाममोन कृष्णा मनि नार्जारी गासिबो सिनायखायो जानांगौ आंबो बिथांनि रिल्सफोरखौ नायबाय थायो दाबो फेसबुक इन्स्टाग्रामफोराव गासिबो सिनायखायो नालाय माने बिथाङाबो मोनसे भाइरेल भिडिअ जाना थांबाय भाइरेल माने बिनिनो बेफोरबायदि नङा आरोना गाज्रि भाइरेल नङा सासे सिस्टारा बेखौ अलरेडि माने देहा फाननायनि बागै बाथ्रा बुंदोंमोन साननैसो सिगाङाव दा बिनिनो क्लियारिफिकेसनखौ कृष्णा मनिया होबाय बेनिफ्राय सासे सिस्टारा जायबा बुंदोंमोन बे आरो फिन खेब भिडिअ लानानै फैफिनदों कृष्णा मनिया बेखौ पुलिस केस होबाय होनदोंमोन नालाय बिनिनो बागै बै सिस्टारा पुलिस केस होजानाया माने कृष्णा मनिनि बागै मोननैसो बाथ्रा बुंबोदों नायग्रोना लाबानो जाबाय आंबो नायग्रोनोसै मा बुंदों दा जों नायग्रोनोसै भिडिअखौ बेनिफ्राय आं मोननैसो बाथ्रा बुंगोन फैदो कृष्णा मनिनि सायाव आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानो स' लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखाबाय जानांगौ कृष्णा मनिया आंखौ केस होदों होननाय भिडिअखौ स' आंखौ केस होनानै माला ना आंहा इयार्सआनो जादों ना मायानो जादों दासो आङो 17 इयार्स जादों आरो माने आं बेनि मायबाफोर दाय मावदों नामा जुदि मायबा मोनसे दाय मावदोंबा केस जुदि जेबोआनो दाय गैया जेबो प्रुफखौनो होनो हायाबा केस होनानै लाब गैया मानसिखौ नंगौ नालाय नंगौ बेखौ बुंदों माने ओरैबायदि जाहैदों बुस्थुआ आं बुंनाया 20K होननाया बिखौ मा होनो आङो सासे बरमा खारवानि माया होननाय बियो कृष्णा मनिजों लोगो जायो कृष्णा मनियाबो बिजों लोगो जायो मिसाखौ बुंना मा लाब ओमफ्राय बिदिनो आं बिखौ रुमाव लांदों आरो आंजों रुमनि माल लायनो होनना बिदिना बिखौ फार्स्ट टाइम लोगो मोनदों आङो लोगो मोनफेराखैमोन बिदिना कलावसो रायलायोमोन आरो ओमफ्राय थांबाय थांनायाव सानैबो ओमफ्राय एबसुनिया जोंखौ माबोरै हमनाय मानाय मा जादों मा जाया आं फारसेनिफ्राय खोन्थाजोबनि माने जोङो बेयाव पार्लार दं होननानै मिन्थियामोन ओमफ्राय सानै सिख्ला ओंखारबोदों पार्लारनिफ्राय ओंखारबोनायाव जोङो सोंदों आब'मोन बेयाव पार्लार दं ना बे पार्लार नामा बिदि होननानै बेयाव खानाय सिनो नामा बिदि होननानै सोंबाय जोङो सोंनानै ओमफ्राय हाबैदों जोंखौ हाबैनि सिगाङावनो एबसुनि मानसिया नुखादोंमोननो जेनेबा ओमफ्राय हाबैबाय हाबैनानै खानाय सिननानै ओंखारबोबाय ओमफ्राय आङो मोनसे गस्ला गानदोंमोन ना ओमफ्राय नै गस्लाया बेनो जाहैबाय गस्लायाथ' नै उल्था मडेलिंखा लोगोफोर गस्लाया नै बेनो गस्लायानो उल्था साइजखा ओमफ्राय आंखौ होनदों आरो जेनेबा नोंसोर जुदि गाज्रि लाइनाव थाङाखैबा गस्लाया माबोरै उल्था जाबोनाय होननानै बुंदों आंखौ गस्लायानो बिदिखाबा आं मा खालामनांगौ गस्लायानो उल्था मडेलिंखा मालाय ओमफ्राय बिदिनो जोङो ओंखारबोबाय ओंखारबोनानै बेयाव हटेलाव ओंखाम जाहैबाय ओंखाम जानायाव जोङो ओंखाम जाबायदोंमोन ओमफ्राय गावसोरबो एबसुनि गणेश होननाय ओमफ्राय सासेया सोर मिन्थिया आङो बे सासेखौल'सो सिनायो सेक्रेटारि ना प्रेसिडेन्ट ओमफ्राय बियो फैदों बिसोरो सानै फैनानै रुटि जादों ओमफ्राय जोंबो ओंखाम जाबाय थादोंमोन ओमफ्राय ओंखाम जाबाय थानायाव सोंदों जोंखौ मायाखौजों आंखौजों ओमफ्राय नानिमोना बहा थायो मा मावो मा मावा बबे कलेजाव फरायो मा खालामनो फैदो मा मानो फैदो बहा थांनायदो बिदि सोंदों जुदि जोंखौ गाज्रि लाइनाव थांनाय नुदोंबा ना डाइरेक्ट जोंखौ पार्लाराव हाबनायखौ हाबैनि सिगाङावनो नुखादोंमोनबालाय मानोथो पार्लाराव डाइरेक्ट हाबनानै जोंखौ मानो हमहैयासै होमबानिया निजिनो मेगनजों नुगौमोन ना मा खालामदों मा खालामाखै जुदि माबा मोनसे प्रुफ देखायनो हागौमोनबा हम जुदि जेबो प्रुफानो गैयाबा दायानो गैयाबा मानसिखौ हमनानै मा लाब बिदिनो ओमफ्राय लाना थांबाय गावसोरनियाव अफिसाव लाना थांनानै बिदिनो सोंबाय ओमफ्राय नोंसोरो सोर सोरजों लोगो जायो सोर सोरजों लोगो जाया बे बरमा खारुवानि माया होननाया कृष्णा मनिजों लोगो जायो होननानै गावबो खोन्थाबाय ओमफ्राय जोङो कृष्णा मनिजों आंजों सानसेखालि पाठसालायाव थांखांबाय बिदिनो 20K आव फानदों जोङो बिदि होननानै होनबाय आंनि सिगाङावबो बुंबाय ओमफ्राय बेथ' बुदों दिसुन सानैखौबो बुदों बिखौबो बुदों आंखौबो बुदों ओमफ्राय बिखौबो बुनायाव बियो बिदि हुस गैयै जालांबाय बुनानै डाइरेक्ट सियाराव जनाय बायदिनो सियारनिफ्रायनो उल्थायना गोलैलांदों ओमफ्राय
दसे उनावसो हुस फैबाय ओमफ्राय बिदिनो मानसियाबो मा जानाय दसेनो निजिनि ताबिजखौ बख'बाय बख'नानै बिदिनो मोदायनांबाय ओमफ्राय सोरबा आंखौ हायल' लांनो फैदों बिदि होननानै बुंबाय ओमफ्राय न'नि गार्जेनफोरा फैबाय फैनानै बिखौ लाना थांग्रोबाय बिखौ भिडिअ'आव नुवासै देसुन बिनि बुंनायखौ माने भिडिअ'आव नुखायासै बिखौ न'निफोरा लाना थांबाय नालाय ओमफ्राय आंनि सिगाङाव बिसोरो आंखौ बुंबाय दे बुंना हो कृष्णा मनिजों दहायो बेयो कृष्णा मनिजों लोगो जायो मायो पाठसालायाव फैदों मादों थांनाय बाथ्राफोर बुंनायखौ नों बुंना हो दे बिदि होननानै आंखौ बुनानै एबसुनिफोरा बुंनो होबाय ओमफ्राय आङो कृष्णा मनिया 20Kआव थाङोनो ओमफ्राय बिदि हरसेयाव 20K लायो बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनाय जादों आरो जोंहा जेबोआनो दाय गैया कृष्णा मनिखौ आरो आं फंनैसो बुंनो सानो नोंगौ बाथ्राखौ मालाबाबो थगायनो नाङा नंगौबा नंगौ जुदि पाब्लिकनि सिगाङाव मालाबाबो निजिखौनो थगायनो दा नाजा बे बरमा खारुवानि मायानो नोंजों लोगो जायो नोंबो बिजों लोगो जायो आं बिखौ सिनाया माया होननानै बुंना माला सिखावनि सालाया मालाबाबो गोलाव जाया बि खान्दायानोखा बिदि पाब्लिकनि सिगाङाव निजिखौनो बुहुत मोजां देखायनो दा नाजा आरो बेफोरबायदि आं बेखौ सिनायानो मायानो नंगौ आंथ' कृष्णा मनिखौ सिनाय हाया बिबो आंखौ सिनाय हाया बरमा खारुवानि मायानिफ्रायसो आङो कृष्णा मनिखौ बुंनायखायसो बुंदों जेनेबा एबसुआ बेफोरबायदि बुंनो होनायावसो आं सिनाय हाया ओमफ्राय आरो नोंसोर एबसुनि मानसिफोरा हमनो जाय मानसिया गाज्रि लाइनाव थांदो निजिनि मेगनजों नुजोबासो हम जुदि निजिनि मेगनजों नुवाखैबा जानला मोनला मानसिखौ दाय गैया लाबानो हमनानै जेबो लाब गैया जुदि निजिनि मेगननि सिगाङावनो गाज्रि खामानि मावनाय नुदोंबा बेखौ हम नोंसोरो दिनै जोंखौसो हमनो बेफोरबायदि मोनबाय जेबो दाय गैया मा गैयानो दुनियायाव इमान रेन्डि मानसिफोर दं बिसोरखौ मानो हमनो हायाखै होमबा जुदि जोंखौदि बेफोरबायदि दाय गैया लाबानो हमनो गोसो निजिनि मेगनजों जुदि गाज्रि लाइनाव सोरखौबा थांनाय नुदों सोरखौबा मायबा गाज्रि मावनाय नुदों हमबानो जाबाय दाय गैयि मानसिखौ जेबो हमनो लागा मा दरखार जेबो दरखारानो गैयाना दुनियायाव इमान रेन्डिफोर दं बिसोरखौ मानो हमयाखै जों बायदिखौसो हमनो मोनदों दिनै जेबो दाय गैयि मानसिखौ हमनो गोसो दुनियायाव इमान रेन्डि दं बेफोरखौ हमै बिदि जानला मोनला दाय गैयि मानसिखौ हमनाङा बेनो आरो दिनैनि बाथ्राफोरा आं भिडिअ'खौ मालाबानो आपल'ड होननानै सानदोंमोन नाथाय मबाइल गैयामोन आंनो बिनि थाखाय आं आपल'ड होनो हायासै ओमफ्राय आं जोबनायाव फंनैसो बाथ्रा बुंनो सानो नोंथांमोना जेथु कमेन्टखौ जानला मोनला हरनाङा भिडिअ'खौ मोजाङै नायजोबनानैसो कमेन्टखौ हरब्लानो जाबाय नुखाबाय नोंथांमोना माने बे सिस्टाराबो कृष्णा मनिनि बागै भिडिअ'खौ बानायना होबाय माने सोरबा मायानो आरोना बेनो दा सोरखौ बुंगोन सोरखौ फोथायगोन बिबो बुङो आं दायनिगिरि नङा बिबो बुङो आं बेखौ सिनाया देहा फाननाय बेफोर जेबो सोमोन्दो गैया अब्ला हमजादो सोर दायनिगिरिया दा बेखौसो नांगौ आरोना गोबां मानसिफोरा दा दिनैसिमबो बियो भाइराल जागासिनो बे भिडिअ'आ माने गोबां ओंखारबाय नालाय बर' सुबुंफोराबो हिन्जाव माहारि बर' लाइमोन सिख्लाफोराबो बेफोरबायदि गाज्रियाव ओंखारबाय गुवाहाटियाव फाननाय माबानाय अब्ला बेखिनियानोसै भिडिअ'आ आङो फोजोबनाय जासिगोन भिडिअ'खौ दा मोनथिखाबाय नोंथांमोना कृष्णा मनिनि माने 20,000आव देहा फाननाय बेफोरबायदि बाथ्रा बुंदोंमोन दा माने फिन खेब नैबे सिस्टारा बुंफिनलायबाय आरोना कृष्णा मनिनि बागै माने रिप्लाय हरबाय जि पुलिस केस होदोंमोन बेनि बागै माने बेफोरबायदि मानो पुलिस केस होनांगोन होननानै रिप्लाय होदों आरोना माने नांलाय खमलाय खालामालासिनो सल्भ खालामना थाबानो जायो सानैजों माने देहा फाननाय माबा फाननाय सैथोखौ सैथो बाथ्रा बुंनांगौ आरो नंखायखौ नंखाय बुंनांगौ आरोना दा बे सिस्टाराबो बुंदो सैथो बाथ्राखौ बुंदो मायादो लोगो जाना थायोमोननो बियो फाननायखाय कृष्णा मनिखौ फानदो होननानै बियो बुंदोंनो आरोना गावनि देहाखौ बेनिफ्राय कृष्णा मनिया आरो बेफोरबायदि जेबो सोमोन्दो गैया रावखौबो सिनाया होनना बाथ्रा बुंदों आरोना दा जों बुंनांगौ जेबो खोथा गैला उनाव मोनथिसिगोन बेफोरखौ दा बेनोसै आरोना नेक्स्ट साबजेक्टआव लोगो मोनगोन बाय